दा आं नोंजों हाबा जागुबैथारनो लुगैबाय मानोना नों रोदोमा आंनि बिखा बिख्लोआव रोदोमजोब्बाय। जागोन दे नोंसोरखौ थाबैनो हाबा होनाय जासिगोन। एथुजेरा बेखौनो नंखाय हाबा होननानै साननानै लागोन। ए टु जेड बारा गोमोनांगौनि खोथा गैया। नों बुजिखाबाय जानांगौ आं रोदोमजों जुलि जाफ्लायाखै, जागुबैथारदोंसो। आरो जुलिया खेला खालामजानाय जिराद नङा। आं नोंनाव फन हरनानै खोनासंहोनाया जोंनि प्लानिंखासोमोन। दा मोजाङै बुजिबायना ए टु जेड? ए टु जेड नों जेरै मावदों बिनि फिथाइखौ मोनदों। जुदि नों बिनिफ्राय गाज्रिसिन मावबावोब्ला आरो नोङो बिनिफ्राय गाज्रिसिन फिथाइखौ मोनगोन। गुमै आरो आब'खौ सिगां समाव जेरैबायदि खालामदोंमोन बेबायदि हागोन दासान गोरोन्थियावबो। मानोना दा आंसो दं रोदोम। गाज्रि बिफाङाव रोदोमनानै बे बिफांखौ फोथैग्रासो आं। ओंखारलां माबार बे जायगानिफ्राय, बियो आंनि न'सो। आरो बे न'निफ्राय मोनसेबो जिनिस मोनलाङा। सोरबा जुदि लांनो नाजायोब्ला फंफा फंफायैनो दलर दलर दोनजोबगोन आं। बुजिनानै ला। नों जेबो टेनसन खालामनो नाङा। नैबे गुरलाब मोनोब्लानो नोंखौ मदद खालामगोन। नाथाय आंनाव दासान्दि गुरलाबानो माने राङानो गैथारला। आं जेब्ला मोनो अब्ला होगोन, बुरजाखौनो होगोन आङो। नाथाय दा नों आंखौ ए टु जेड मदद खालामनांसिगोन। आं राजि जाबाय। नैबे गुरलाबनि थाखायनो लोगोजोंबो सुथुर जानो हायो, सुथुरजोंबो लोगो